हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो दिनै मोनसे गोदान ब्लगाव गोबाव जाबायमोन ब्लग भिडिअ लाबोयैया दिनै गोबावनि उनाव ब्लग भिडिअ लाबोफिनबाय दा माइ गायनाय भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थाबैनो 10K खौ कमप्लिट खालामना होदो दा नै माइ दुब्लिया दिनै एसे गायगोन दा एसे गायनायखौ नोंथांमोननो देखायगोन मैयानि खोथिया फुनाय भिडिअ एसे दंमोन बेखौनो एसे होफादेरबाय लागावगासिनो नै खोथिया फुनाया जाय फाराफारि खोथिया फुगासिनो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ गोराथार भिडिअआ इन्टारेस्टिं नङा थेवब्लाबो एसे सापर्ट खालामलायदो आलु रुनायलाय सान्दुंआनो गोसाथार नै बिराद सान्दुं आयौ खावसे फुखांबाय नै खोथियाखौ नायदो खोथिया आखाफोरा नै माबायदि माखासेखौ फुगासिनो The next day. गायनो थाखाय नै रेडि जाबाय खोथियाखौ दोनफैखाबाय बिथिंजाय आग लाबाय दायो गायसिगोन इथिंजाय दङ नै राजु दङ हालौगासिनो मोसौजों हालौगोन बारा बुरजा गैया नालाय खोथिया रोगागासिनो हाब दंग'खौ मोजां नुदों माथो जाबायलै दा रोगाबोनोसै जोङो दोनथ'दो बे खोथिया मैया फुनानै लाजोब्बाय मानसि मोनाखै गायनो बेखायनो दिनै एसे गायखासिगोन माइ गायग्राफोरा नै गायफैबायानो स्पिड गायना मारलै आलुआ हायानो गैया जोंनियाव दा गाय दे जों मिजिंजों दा भिडिअखौ खाथियाव लायाबाबो दाय जालायगोन लाहैथारनोसै आं गावसोरखौ नुवाखै होननानै जालायगोन दा मा दैया बुरजाथार जाबाय हा हाया गोराथार नामा आया हाया गोराथार मैयानि एवखानाय फोमोनखानायहाय गोराथार ट्रेक्टरजों हालेवाखै मोसौजों हालेवदों मोसौजों हालेवनाया साबसिन जायो ट्रेक्टरजों हालेवासै रायलायहरदो आयौलै बिदि होनाङा दायो दसे जिरायनानै साहा लोंबाय मटर साना जाबाय माइ गायग्राफ्रा नै जागासिनो साना गोथाव आलु थांनो गायदो साहा लोंखांखाबाय माथो गावसोर लानाय लिस्टआव फैयाखैनोबा जाखांबाय साहा लोंखांबाय गायदोलाय बिराद मोजां जाबाय बोथोरा गायनो मा जाखो हा नोंसो लानो नोंखो जामारालै मिजिया गायथेलाबायना लामारा आथिंफ्रावसो नै
Hasilnya nangkep pada mau dari saya sih. Nangkep saya persen nama. Tuh nangkep sih. Ayah. नै नायदो माइ गायखांनायनि उनाव माबायदि नुखोनि दुब्लियानो बरिया नुबाय गायखांनानै बिथिंजाय नै गायखांबाय नै ओमफ्राय ओरैजाय बेयाव बाला दङ बे ससेयाव बेखौ समबारखालि गायसिगोन बे सा सानिखौ नै बिथिंजाय गायखांबाय बैसां गायबाय ओरैजाय हालेवगासिनो बिनिफ्राय बिथिंजाय गायगासिनो नै गायबोगासिनो बेखौ ओरै गायजोबसिगोन बिसोरो बिनिफ्राय समबारखालि बेखौ गासिखौबो गायजोबसिगोन बै दंफांसिम ओरैजाय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन दायो न'आव थांसिगोन नै जोबसिगोन नै बिथिंजाय ओंखाम लाबोनाय दै लाबोनाय बथल दङ बिथिं बुट लाबोनायमोन नै संख्रि फानलु माइ गायग्राफोरनो नै सुनैया बिथिंजाय दै दोनखाबाय दा बिसोर गांबा लोंसिगोन दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लासै लासै आंनि चेनेलाव बेबायदिनो ब्लग भिडिअखौ नुलांबाय थासिगोन नोंथांमोना नायलांबाय था आंखौ सापर्ट होलांबाय थादो बेबायदियैनो